मानगोनां रायजोफोर आंनि जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोन एन्ड माय डियार इयुथ जे मोनसे खोथाया गोसो होनो गोनां बाथ्राया बेनो प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि CM जाखांनायनि उनाव बड'लेण्ड बिनानैनो बिथाङा बड'लेण्ड सोदोबनि अननायावनो बिथाङा नेता जादों। नाथाय CM जाखांनायनि उनाव बिथाङा बेखौ बावगोमालांदों। बावगोमानायनि खारनाबो बेनो बिथाङा दिल्लीयाव बेखौ फाननानै फैदों। बे फाननायाव सोर सोर बागिदार दंफायो बेखौ नोंथांमोना मिथिगौ। आं अर सायदों नै गासिनो बिराद गुसु उखुन्दैयानो। दा बे खोथाखौ बुंनांगौआ ओरैबायदि लाइनाव दिनै थिग बे लाइनखौनो दिपेन बर' बिथाङा हमदों। गुबुना मोजांनि थाखाय गावबागाव राइट्सखौ मोननो थाखाय सोमावसारनायाव सोरहाबा जेबो बुंनांगौ गैया। मोनथों जेखौ कनस्टिटिउसना होदों बेनि थ्रुयै बयबो मोनथों। कमतापुरानो जा गरखालेण्डआनो जा बड'लेण्डआनो जा। नाथाय मानगोनां दिपेन बर' एबसुनि आफादगिरि बिथाङा थांनाय लागाथार समनिफ्रायनो कमतापुर होनायावबो बिथाङा बिराद राजि। बावहाय रावबो जेबो बुंनांगौ गैया आं सानो, आंबो जेबो बुंनांगौ गैया। आरो दिनै नै लेटेस्ट गरखालेण्ड बे गरखालेण्ड होनायावबो बिथाङा मोननांगौ होननानै दाबि खालामखादों। बेवहायबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया। दिपेन बर' डाঙरियार गरखालेण्ड दाबि करार क्षेत्र जितु समर्थन ইয়াত আমি কোনো ক'ব লগা নাই আৰু ইয়াত বিষয় মই ক'ব নাযাওঁ। মূল কথাটো হ'ল কিন্তু আমাৰ কাৰণে বড়োলেণ্ড দাবিটো তেখেতে তথা এবসুৱে আজিলৈকে কিয় আনিব পৰা নাই। आफ्टार बिटिआर एकर्ड इन दि इयार अफ 2020 मानो बिथांमोना बिटिआर एकर्डनि उनाव बड'लेण्ड सोदोब गावनिखौ बुंनो हादिया। दिपेन बर' मानगोनां एबसुनि आफादगिरि बिथाङालाय गुबुननिखौ बुंबाय। गुबुननिखौ बुंनायाव कनस्टिटिउसनाव थानायाव जाहा अरजानांगौ माबा मोनसे बुंनांगौ जेबो गैया। कनस्टिटिউশনে যেহেতু প্রদান করিব ওইটোৱে লোৱাটো উচিত আৰু ওই লোৱাৰ ক্ষেত্ৰত আমি কোনো অবজেকশন নাই, ক'ব লগা নাই। কিন্তু নিজৰটো ক'ত আছে এতিয়া? এতিয়াও ক'ত আছে নিজৰ जितु बड'लेण्ड पृथक रायजो बिनि थाखाय बिथाङा मानो खुगा बेखेवाखै? गुबुननिखौ बेखेवनो हायो, गुबुननिखौ बुंनो हायो, गुबुननिखौ दाबि खालामनो थाखाय सापर्ट होनो हायो। गावनिखौ मानो बुंनो हाया दिनैसिमबो बड'लेण्डनि खोथाखौ? सानदोंना रायजो राजाफोर? आपनालोকে রায় সকল দৌৰিবলৈ পাইছেনা? মই কোনটো লাইনত গৈ আছো? खोथाया जाबाय मा डाइरेक्ट बिथांमोना 2020आव बर' रायजो राजाफोरनो बड'लेण्ड नांला होननानै दिल्लीयाव फाननानै फैखाबाय। नङामोनब्ला दिनै गुरखालेण्ड बिनायाव मदद होनायजों लोगोसे मुरखालेण्डनि हेंथा होदों, सोरबा कमतापुरनि हेंथा होदों, आं बे नङा। हय कमतापुर दाबि करार बिरुद्धि करिछु तथा गरखालेण्ड दाबि करार क्षेत्ৰত মই বিৰোধী কৰিছোঁ এইটো নহয়। মই কোনো জাতি সংগঠনৰ বিৰোধী নহয়, ধৰ্মৰ বিৰোধী নহয় আৰু ধৰ্মৰ বিৰোধী জাতি বিৰোধী সংগঠনৰ বিৰোধী মই কথা নকম। মূল কথাটো হ'ল তেখেতৰ সমৰ্থন কৰিছে দিপেন বৰ' ডাঙৰীয়াই, ঠিক আছে। তেখেতৰ সমৰ্থন কৰাৰ লগে লগে নিজৰটো পাহৰি যাব লাগে बेथ' नहयना। बिसोरखौ हेफाजाब होनाय लोगो लोगो गावनिखौ बावलांनांगौ बेथ' नङा। आं सोरबा धर्म जाति सोरबा माबा मोनसे बिनायनि हेंथा नङा। मैं किसी का विरोध नहीं, किसी जाति किसी धर्म किसी संगठन का विरोध नहीं और विरोध कभी नहीं कहूँगा। क्योंकि जो कॉन्स्टिट्यूशन में लिखा है इसको डिमांड करने में मेरा कोई आपत्ति नहीं। चलते रहो, लेकिन अपनों को छोड़ के दूसरों को समर्थन करना हमारे दिपेन बर' के लिए ये सोचने वाला बात है। ये साननो गोनां बाथ्रा। बेखौ नोंथांमोना मा बुंगोन? नोंथांमोना मा बुंगोन? दिनैनि समाव हाग्रामा महिलारि सारा बेफोरबायदि खोथा बुंनायमोनब्ला
गरखालेण्ड बिनायाव आंहा जेबो अबजेक्सन गैया होननायमोनब्ला दिनै आन्दलनखि आन्दलन बनजार लायै लायै आन्दलन खालामगौमोन। नाथाय मानाव गेदेर एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथां बुंनायखाय दिनै चेनेलाबो दामनानैसो होयो। ओइ एखे खोथाथु जुदि हाग्रामा महिलारी डांगरिया अनारेबल चिफ अफ बिटिसि তেখেতে যদি ক'লে হয় তেনেহ'লে মানুহবিলাক বা ছাত্ৰবিলাক বা ছাত্ৰ সংগঠনবিলাক হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ বিৰুদ্ধে হাংগামা তথা আন্দোলন কৰিব এইটো আশা কৰিব পাৰোঁ আমি। दा बे खोथाखौ जोङो मोनदाङो आरो नाथाय কিন্তু দিপেন বড়ো ডাঙৰীয়াৰ মুখৰ পৰা এই কথাটো ওলাইছে ইয়াত কোনো আন্দোলন নাই শান্তিভাৱে তেখেতে এই কথাটো ক'ব পাৰিছে। কিন্তু BPF যদি ৰাজনীতিক দল তথা ৰাজনীতিক BPF দলৰ ৰাজনীতিক নেতাসকলৰ মুখৰ পৰা যদি ওলায় बेयाव जोंहा अनुभव खालामबाङो जास्ट इमाजिन एबाउट इट मोनदाङो आरो मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट सेक्सनआव फोरमायहर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।